Hello guys, good morning. Kasih kawan channel बरायबाय. तो दा जोङो बरमा सेकेन्डारि खाथियाव ना सेकेन्डारि खाथियाव ने दा सेकेन्डारिनि इयो तो इयावबो जागोन जोंनिया माने बड' एक्ट्रेसफोरनि थाखाय माने बड' फिल्मनि एवार्डस राननाय जायो जागोन आरो सेकेन्डारि फिल्डआव स्कुला बियो बेनि बेक साइडखि आरो फिल्डआ दङ आरो ना जों दङ नै ब्र' दङ ब्र'आ फट' लायनो जों फट' सट थिखांना लानोसै एसे इन्सटाग्रामाव रिल्स होनो थाखाय ना ब्र' नै लामाया क'क्राझारखि आंनि उनखि आरो इखि आगोलथिं आरो गुवाहाटि साइडनि दा जाय बिथांमोना फैफेराखै थेवबाबो फैबा बरमा होनबानो जाबाय आरो ना बरमा मिथिखायोना बास स्टेन्सफोरा बरमा सक होनबानो लाखिनो हागोन खिन्थु बरमायाव फार्स्ट गेट आरो सेकेन्ड गेट दङ आरो ना फार्स्ट गेट सेकेन्ड गेटआव ओंखारबाबो जागोन माने प्लेसा मोननैबो जायगानि गेजेराव दङ आरो ना फार्स्ट गेटआव ओंखारबाबो सेकेन्ड गेटआव ओंखारबाबो डिसटेन्स जायखियानो जागोन जिखुनु मोनसे सक ओंखारबानो जाबाय नोंसोरो बे ससेखौ थाबायना फैनो हागोन आरो रिक्सा लालायनाङा रिक्सा लाबा 10 थाखा थांगोन आरो ओरैनो थाबायनो हागोन आरो बास स्टेन्सनिफ्राय तो आसा खालामो जुदि आं टाइमफोर मिलायबा नोंथांमोनखौ माने लोगो मोनसे सोरबा सोरबा फैबा आंनि साबस्क्राइबारफोरखौ तो गाइस आरो सोरबाफोर जुदि दिनैसो बोरैबा चेनेल हाबसननो फैदोंब्ला प्लिज अननानै एसे सापर्ट खालामदो माने सापर्ट खालामबासो भिडिअ खालामनो मोजां जायो आरो ना माने भिडिअ खालामबाय थानो गोसो जायो नङाबा एसे डाउन जायो आरो ना बुस्थुआ एसे गोबावबो जाबाय आरो चेनेला बारा गोदान नङा माने बिथांमोना बड'नि एक्ट्रेसफोरखौ नायनो गोसो गुदुं नोंथांमोना फैदो माने जागा नायस्रांनो हागोन जोंनि बरमा जायगाखौ माबायदि बरमाया मिथियो थ' जों दा न'आव थांगासिनो माने बेवहाय गासैबो बड'नि एक्ट्रेसफोरानो फैगोन आरो ना जेरै फैला मेन्देला सार आब' गेमस्रि आरो जोंबो लिना आब' आरो बिखे दङ बहुत आरो एक्टरनि बागै सार आदा फैगोन आरो सोरां आदा माने गासैबो सिंग्रा माने एक्ट्रेसआ फैगोन आरो गासैबो माने गासैबो एक्ट्रेसआनो फैगोन आरो ना आं लाजोबनो हानाय नंला आरो पस्टारावबो गैजोबा ना ओंखायनो पस्टार थानाय खिथिखौ होबाय आरो ना जिखिनि मिथिदों सानैखौ बुंनानै माने गासैबो फैगोन आरो खुसि लाखा फिल्मनि गासैबो माबा जायोना फिल्माव जाय मुखुब थायो बिसोर फैगोन आरो ना फैदो नामा थांसै नामा जों थांसै नै ब्र' दिनै जों सानै आरो ना एसे फुङावनो फैदो जोङो 5:10फोरावनो ओंखारबोदों न'निफ्राय खिन्थु फै गोजान जायो न'निफ्राय जों दा नै बेखिनि जागोन आरो ना नै सिद्दा ओइखिन SBI बेंक दङ इखि हाबलांनांगौ SBI बेंक दङ आरो ना SBI बेंक नोंथांमोना माने बास स्टेन्सआव ओंखारनानै सोंबानो जागोन बरमा सेकेन्डारिनि माने माबाया माखि जायो होननानै फिल्डआ बा मोनसेयाव SBI बेंक दङ बरमानि SBI बेंकआ माखि होनबानो फैबानो सोंबानो हमगोन आरो ना जुदि आंनि भिडिअसखौ नायनानै फैब्लाबो नोंथांमोना फैनो हागोन मोजाङैनो SBI बेंक सोंबा जागोन फार्स्ट बेयाव ओंखारनानै बा ओमफ्राय प्लेग्राउन्ड माने बरमा सेन्टारनि प्लेग्राउन्डआ माखि होनबा जागोन आरो बा प्रग्रामखौ लानानै सोंबानो जाखागोन माने मिथिखागोन आरो ना थ' बेखिनि आरो ना नैखि हाबनांसिगोन नै SBI बेंकआ इनो आरो ओरै फैनांगोन क'क्राझार साइडनिया ओमफ्राय जाबाय गुवाहाटि साइडनिया ओमफ्राय नैखि हाबदो एखि दा भिडिअसखौ जोबजासिनो थाखाय रोजा साबायखर गासिबो बाय भिडिअखौ बेनो लाखिनोसै आरो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकन थुना लादो गाइस बाय